Hai friend nोंथांमोनखौ आंनि बे बर' स्क्लाइब इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै गाइडन होगोन जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब लाइक खालामनानै होदो जों दा टाउन थांगासिनो नुबोथ' नुवादि हायसुनो जोङो दायो थाबायनानैसो हायदों खारलां मोनामसोदोंलै जि मोजां जाखाबाय स्राय स्रायनो भिडिअ बनायनो बिराद लाजियो ओमफ्राय दिनै बारदों गोसोखौ हमथा लादों आरो लाजिनाय गोदै जनानैबाबो हामबा लाजिनाय मोना आङो दै सिखाबायना मोनसिगोन जों थांनो नामायनाय दखानाव आङो न'आव सानसे ओरैनो थानाय जायोना ओंखायनो बेरायनो थाखाय लासैनो बारगा लांना होदों आरो मैयाबो लांना होनायमोन मैयाबो मोनासै आंनि कालारखौनो दिनैबा मोनदों आं बेयावनो लांना होदोंमोन दोङो गैयाथाय ada ani sina ana naik nutun Rona black color Pun ya mencuri lah nang ini mau sudah Ba nó đến đó rồi ăn mà mình vì hai cái điều vậy vì ăn là cái thuốc lá cơ vậy ra thì ba dân ra đấy chẳng có này là hạt bảy rồi mà làm mình thì bao giờ ơi là cái mình vậy giờ đôi hạt sinh ra Soalnya gue pergi ni dah kayak video itu, nasi di nasi sih rosa, nasi dua tahun dah gue macam ni. Bye bye.